गिबियावनो रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय जासिहरबाय। दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोन। बे भिडिअआ एसे दुखुनांथाव आरो बे भिडिअनि थ्रुयै जोङो माने गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिफ्राय मदद बिहरनो सानदों। दा बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो आरो जेसेबां हायो एसेबां भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामनायाव जोङो हेफाजाब मोननो हायो। दा बे जाथायनि सोमोन्दै आङो एसे सुंद'यै फोरमायहरगोन। नोंथांमोनहा मिथिखासिगौ फ्राय आंनि भिडिअसआव बांसिन भाइराल बा माबा मोनसे जाथाय जानाय, दा दिनैनिया भाइराल नङा अब्लाबो माने मोनसे जाथायजों सोमोन्दो गोनां बेफोरबायदि भिडिअआ माने आं गोबांथार लाबोबाय थानाय जायो। दा दिनैबो बे भिडिअखौनो आं लानानै फैदों। दा बे जाथाया माने 30 मार्च 2022 निनोमोन नोंथांमोन। बेनिफ्राय बे दिनखालि रुपे राभा माने रुपे राभा मुंनि माने बियो बर'मोन, रुपे स्वर्गियारी, बिथाङा 30 इयार्स बैसोनि, बियो माने सासे राभा हौवाजों जुलि जादोंमोन। बिनिफ्राय बिस्रा गथ'बो दङ, हिनजावसाया 12 बोसोरनि आरो हौवासाया 6 बोसोरनि, बिस्रा गथ' सानै दंमोन बेहा। बिनिफ्राय बियो माने न'खरावहाय एसे एनै माने हौवाजोंहाय दावराव दावसि जानायाव न'आव थांनानै थाहैदोंमोन गावनि गथ'फोरखौ लानानै। बिनिफ्राय मास मोनसे न'आव थानानै बियो बिनि उनाव बाहेरा फारसे फैनाय जादों आरोखि। जों खोनानाय बायदिब्ला मुम्बाइआव फैनो होननानै फैदों। दा बिनिफ्राय जे दिननिफ्राय फैदों बियो, बिनिफ्राय दिनैसिम न'आव कन्टेक्ट खालामाखै। दा न'खरनिफ्राय लुगैदों बेजों माने न'खरजों एसे कन्टेक्ट जालायनाय बा न'खरनि मानसिया बबेहाय दं आरो बेखौ मिथिनो लुगैदों। दा आं बिनि बे जाथायनि सायावहाय गासै नैबे फंबायनियावनो सोंगोन। बियो रुपे स्वर्गियारी एबा रुपे राभा, बिनि असे फंबाय। बे फंबायनि मुङा जाहैबाय रनसाय स्वर्गियारी आरो बिफानि मुङा कमल स्वर्गियारी, गामिया उलुबारि, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, PS उदालगुरि, पिन कड 784509। दा गोबां गोबावानो जाबाय नोंथांमोन कन्टेक्ट खालामलायनो हायाखै। बेनिखायनो आं गिबियावनो बयखौबो खावलायहरखानो सानो, माने नोंथांमोनहा माने जेरावखि नुवा मानो आङो कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन न'खरनि मोननै मोनथामसो। बेनिफ्राय बे जेरावखि नुवा नोंथांमोनहा बे कन्टेक्ट नाम्बारावहाय इनफर्म खालामहरबानो जाबाय आरो आंनोबो इनफरमेसन हरनो हागोन जुदि बबेबाफोर नुयोबा। आरो आङो रुपे राभा बिथांनिसिमबो खावलायनो सानो, नोंथाङाबो जुदि बे भिडिअखौ नुसनदोंबा थाबैनो नोंनि नैबे रनसाय स्वर्गियारी फंबाय बा नोंथांनि न'खरनि बिमा बिफाजों रायज्लायहरनांगौ खनसे कन्टेक्ट खालामनानै। दा न'खरनिफ्राय बेखौनो लुबैदों, नों जुदि माने मोजाङै दङब्ला थाबैनो माने कन्टेक्ट खालामनानै नोंनि थानाय मानाय बा नों माबोरै दं बेखौ खोन्थाहरनांगौ। दा आङो बे जाथायनि सोमोन्दै रनसाय फंबायनिसिम फंनैसो सोंनानै लानि, रायजोफोरनिसिम क्लियार खालामहरनानै होनि। दे रनसाय फंबाय, जाथायनि सोमोन्दै नों फंनैसो सुंद'यै फोरमायहर। खुलुमबाय, आंनि मुङा रनसाय स्वर्गियारी, आं रुपे राभानिफ्राय रुपे स्वर्गियारीनि असे फंबाय। दा माखासे खोथाखौ सारानो खिथाखाबाय। खोथाया बिदिनो माने न'खराव एसे फिसायजों दावराव दावसि जानानै बिमा बिफानि न'आव एबा जाहानाव थाहैथ'दोंमोन। ओमफ्राय फिसाया लायनो थांफिनबाय थानायाव जोंबो ओरैनो ब्रा ब्रा थिनहरखाबनाय जादोंमोन। बेखौ एसे दुखु मोननानै मुम्बाइआव फैनो बाजाराव फैनो होननानै ओंखारबोनायावनो मालाबासिनो ट्रेन गाखोनायसो खोनाबाय। बे ट्रेननिफ्राय फन हरबाय बियो, आं मुम्बाइआव फैगासिनो होननानै। दा बेयावसो मिथिबाय मुम्बाइआव थांबाय होननानै। ओमफ्राय बे दिननिफ्रायनो फनबो गैया, जेबो खबरबो गैया। दा दिनैसिमहालागै बिथांनि जेबो खबर गैया आरो। दा जों बेखौनो लुगैयो, जेरैखि जाया जि थासारियाव दङ गाव, जेरैखि जाया मानो न'खराव एसे खबर हरनांगौ, कन्टेक्ट खालामनांगौ। दा न'खरनिफ्राय बेखौनो जों लुगैयो आरो। दा गथ'फ्राबोथ' जेनेबा सानै दं नङा होमबा फंबाय? गथ'फ्राबो देरबाय। सासेया 12 बोसोर, हिनजावसाया ना? औ, हिनजावसानि नामा मीनाक्षी राभा, बियो 12 बोसोर जाबाय, क्लास 6आव मोनसिगोनदां। आरो दा हौवासाया गुकुल राभा, बिथाङा 6 बोसोर जाबाय, बियो
क्लास 2 आव मोनसिगोन दायो। दा गथ'फ्राथ' बिमाखौ नागिरो ना? गथ'फ्रा बिमाखौ नागिरो, न'आव बिबैमोननाव थाङो ना सोंहैबाय थायो। दा मामाखौ नायनो लुगैदोंमोन, बहा थांखो, बोरै दं बेबा, बेफोरबायदि बुङो, दुखुनांथाव। दा खबर हरोबा जेनेबा रायलायोबा एसे गोजोनगौमोन आरो मारै दं जोंबोथ' मिथिया दा मा थासारियाव दङ, दा दंना गैला, गाव कन्टेक्ट खालामबासो जों मिथिगोन। दा फैफिनगोन होननानै आसा खालामनानै दंगासिनोमोन। ओमफ्राय दा बिनि हौवाया मा बुङो जेनेबा फिसाइया? फिसायाबो सोंहरबाय थायो, खबर लाबो, खबर मोनाखै नामा, नायगिराखै नामा, बेफोरबायदि जोंनाव सोंहरबाय थायो। दा जोंबो बुङो उफाय गैया, नागिरबाय थादों, नाजाबाय थादों, जेबो खबर मोनाखै बिदि बुंनाङो जोङो। दाबो खबर लाबाय थायो। नंगौ नंगौ। दाख्लैबो सोंहरदोंमोन। जेखियानो जाया आंबो माने खावलायहरनो सानो रुफिराबा बिथांखौ, माने नोंथाङा जेरावखि थाया मानो, जेखि जाथाय जानानै नों जेनेबा न'खर नागारनानै गावनि गथ' सानैखौ गारनानै थांबाय नङा होमबा, अब्लाबो नोङो दिनै जेरावखि थाया खनसे न'खरावहाय कन्टेक्ट खालामहरनांगौ। आं बेखौनो आंनिफ्राय गुरैयै खावलायहरो, जाहाथे नोंनि न'खरा मिथियो नों माब्रै दं माब्रै गैया, आरो नोंनि गथ'फोरा दिनै नोंखौ नागिरबाय थायो, बिबै बिबौनाव सोंबाय थायो। दा बिनिखायनो नोंथाङा जे आङो स्क्रिनाव होनाय जागोन नाम्बार डिसप्लेयाव, बेवहाय नोंथाङा जेरावखि थाया मानो जे जायगानिफ्राय नों बे भिडिअखौ नायदों बिनिफ्राय नोंथाङा खनसेब्लाबो कन्टेक्ट खालामहरनांगौ न'खराव, आरो नोंनि गथ'फोरखौ उदिस लाहरनांगौ। आं बेखौनो नोंनिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आरो न'खरनिफ्राय गासैबो नोंथांमोननि फेमिलि मेम्बार्सफोरा गासैबो बा नोंनि हौवायाबो नोंखौ न'खराव फैफिनजानो लुगैयो। बिनिखायनो नोङो फैफिननाया बे नोंनि सायाव थाबाय नङा होमबा, जोंथ' बेखौ फर्सबो खालामनो हाया। बिनिखायनो फैफिनाब्लाबो बा फैफिनो नोंनि गोसो, नों अब्लाबो खनसे माने न'खरजों कन्टेक्ट खालामहर। न'खरनि नाम्बारा जुदि नोंनाव गैयाब्ला बे मबाइल जे भिडिअ होदों बेहायनो कन्टेक्ट खालामनानै नों रायज्लायहरबानो जाबाय। दा जोङो नोंखौ माने नों बुंहरनाय बायदि जों मुम्बाइआवनो दं साननानै लाबाय। दा बिनिखायनो आं लोगोसे रायजो राजाखौबो बोरै खावलायहरनो सानो, आङो बे रुफिराबानि फट'खौ होनाय जागोन आरो बिनिफ्राय बे गथ'फोरनिखौबो होफानाय जागोन। दा नोंथांमोनहा जेरावखि नुवा मानो बे रुफिराबाखौ जुदि नुसनोब्ला नोंथांमोनहा थाबैनो इनफरमेसन हरबानो जाबाय। आरो जुदि नोंथांजों लोगोसे दंफाबायोबा न'खरावहाय कन्टेक्ट खालामनानै एसेब्लाबो रायज्लायहरनो थाखाय खावलायहरनो थाखाय गासै रायजो राजानिसिम आङो गुरैयै खावलायहरबाय। आरो लोगोसे बे दिनैनि सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ।